Sagari norok je tamgi party mungkha tini norok ni o party mung tamo sagari. Tini ni main gotra hangkai जों tini bio siwa prai 2 din moto thok ring toha hangga tini bike thok pai tohata hangga thok pai tong hangga tini khe sari go thok जों खुसखाने मा thok ri tong hune जों khanaka erpore khe जों 3 jona thalakya Bimol ang Rahul ang birhonola hangga जों thangmani thangpuru thang lai thaka bazar Tulasikor bazar laya kone thok dai pheleka phailepro bigomon indusla department che purbo rasnogoni nobobo thorcha borok tipamor thane gunda bahini koygon miliwoi जोंनो मरना आईबी बीजेपी नि आईबी ने जोंनो लामा कासि बाजाराव अनेक बुखा जों खरकानो जाय जायखौ बुजा खासे बरो बुखानो न तामबाय बु बाइक चेन मैमां जोंनो एमनखौ बुखा बाइक नि सकलायै फिकुं रग जखमखै बुखा जोंनो एकदम थिकके बुलाय सुका बरक आईबी मरक जखम मरनो बुना नांगौ बिगुमनि बसला जेंमा दागिव बुडी बुडी ने आबो हायके जों थिकके बुजा खातिनि तेब्रा मथान गुन्दा बाहिनि रबाय बुनाले खरक बसरो बुखना बुनाय प्राय खरकटाम खरक ब्रेंग बरक बुनाय Amon song department borong bisi bunai rok. Norokhe Tulasikor BBC o thangtani. BBC o जों thokdana himthama bai. Nge kifilpuro जोंनो kasui borok bu. Bumani bo jaga bukha. जोंनो fikung rogo jaike bukha. Na jaga thaise. Tulasi Haripurni dukan buskango. Tulasikor bazaro जोंनो borok kasui bu. Bazar bisingo no. Bazar bisingo. Abono tui thana rogo norok kuno affair khaikya. Thana rogo जों takso de kuno affair khayko. जों thanao affair bo khanya thangya. जों मोता मखाइमान जों बो एकटा बुखाव जलिमा फाइया ताबुले तिनि परब रासनगनि बरगनो तिनि सालसे बरक अनेक दिन म हाके कासु कासु बुखा अनेक बरगनो बुखा तिनि तिनि जोंनो बुखा बरक आबन बागे जों ताम खाइमान नायनि एना बुनाय रंनो जों काहानगन छिनु बियांनि बरक लोकल दा ना लोकल नि बतंग गुलजिला साइड नि बतंग बुनाय रं अबनतई नरक ताबुक जे तिप्रामथानि जे लिडार जे नेता ngui tongnai ja MLA borok bairok norok kreng hoka जों ताकसे जते जों बरक कुन कक साइको किन्तु बंनि म बेलाखै साया बरक दफाना हामजा गने दफान बागे सामं खाइ हुन खाले दङ किन्तु चिन बरक दफानन बरक बु किन्तु बरक म साया ताबुक जे नुकजाखा त्रिपुरा हास्टेनि थंkrengni halok जे BJP तिप्रामथा IPFT जु सरकार ngui tongmani bisingo निमो हाइके बुलाय तलायनो तै नों ताकताम सानाय नोंनि सागबाय थांबो जांनाय बरक विशेष करिया जारा म हाइके गुन्दा बाहिनी हिम तंनाय रक बरंनि उपर आं सानामु संग बरंनि म हाइ सामनो दमन मा खायनाय तै जारा लिडार हिसाबै मथाव थां खाइ तंनाय रक मन्त्री मिनिस्टार जाय जेसा पांथुन बरक बो म हाइके बरकनो निजिनि दफानो म हाइके बुरिमा साया बं आबनो दमन खायनाय नोंथुन जोंगाबो नाय सागारि नंले बाइके बुजाखा बरक बुजाखा ना कुनां पार्टी बायजो आजुखुरे ना कुनो उसंसे बेंगलोर थांगने 2-3 दिन सिको ना कुन थक दलाइन थांते दारा संबाय सारिको कि जायको थक दलाइन गना हम दिंगे थलाइका गय आबनि परे गय दारा न तंगनि हिंसो गामो खारमेबले बाइक बे तंगनि जिनि जहते दारा न बुजाम नाय तो गानो डिपार्टमेंट ए बनबो तांनि हिंसो गा कुन जागा नंखाया आं कुनो पार्टी राव बायजो आजुखुरे उसंसे इको फाइमानि जस्ट 2 दिन सिको हिंसामसे इहि तास तांनि हिंसो एते ताम बुजाख मातंग सिनायले आबो ननो तो वाइसो बुबाग्रा फाइप्रो रगो ननो तो थांमारक नुगो फिया बागि रगो हाय दिबा फिया ननो गोलकिला रगो कबं जागा ननो नुखा आगि रगो तिप्रामथान लगियोता तिनि ननो तांगि बरक आबा हाइके याक्तिसा आबला आंकोन सामिया बुबाग्रा जतन हमजो बुबाग्रा त चिन बुबाग्रा सिंगे खुमलंगो अंफ्रो थांगा मान्दाय अंफ्रो थांगा आगरतला अंफ्रो थांगो बाछिर याते नि टाइम न नगे आबो हतच बुखिना बरक बो ननो बरो बुखा बरक फुरबरा संगनि बरक होनो बो ग सगांखा बखरगरि राखा नगे खुखसिय इको खुखसिय फारि थांगा गरख बियार बथलै बो निनि बियार बथलै इको खुखा था निनि मुंकाय आनि मुंकाय राहुल देव पाराखे पारा अनंत चौधरी का